ओमफ्राय जों नै बे दै गनाया जा मोजांथारना। हे लोगोफोर, जों दा दंफैयो कार्बि आंलंनि tarabasha होननाय जायगायाव। बे जेराव कार्बि गोजा, गासैबो कार्बि गोजा। बे जायगायाव दंफैयो जों। बेयो मोनसे पिकनिक स्पट्स आरोना। बेहाय वाटारफल जायो, वाटारफल दं बेहाय। दै गयो आरोना वाटारफल बियो। ओमफ्राय बेनिफ्रायबो गाहायथिं जायो, गाहायथिं गलाङो। ओमफ्राय बै जानिफ्रायबो माने फैयो आरोना। नायलांबाय था, नोंथांमोननो क्लियारैनो दिन्थिलांगोन, मोजाङै दिन्थिलांगोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांगोन होननानै। अब्ला लोगोफोर, भिडिअखौ जागायनोसै, नायलांबाय थादो। गाइस, माने दैया बेजानिफ्राय थांनानै बै गाहायथिंजा थाङो, गाहायथिंजा गोलैलाङो आरोना। बेनो झरना बायदि जाहैयो। आरो बै गोजौनि साइडनिफ्राय फैनानै गाहायथिं गोलैयो। ओमफ्राय गाहायाव माने बे गाहाय जाहैबाय नालाय, ओंखायनो बेनो झरना बायदि जाहैबाय। बेबायदि गोलैलांबाय गाहायाव। बे गाहायनिफ्राय जों नायबा बे झरना जाहैबाय आरोना। बै गाहायथिंजा थाङो। बैफोरो जाबाय पिकनिक जाग्रा फिसा फिसा न' बानायना दोनो आरोना, रेस्ट हाउस बायदि। जायगाया जा समायना। गाइस, बे tarabasha होनो आरोना बेखौ, कार्बि आंलंनि बेयो tarabasha। ओमफ्राय नै बिजा दै गयो। ओमफ्राय नै ओरैबायदि गयो आरोना। गाइस, बेनो आरोना tarabasha। ओमफ्राय जों नै बे दै गनाया जा मोजांथारना, दै गनाया। ओमफ्राय बेहाय दुगैनो हायो आरोना, बेहाय दुगैनो हायो। बे दै गनायखौ नायलाय, जोबोद मोजां आरोना दुगैनो बेहाय। जा उननिफ्राय हाजो दङ, दा समायनाखा, दा बोरिया नुखायो आरोना। बैनो आरोना, जों बे गाहायनिफ्राय सुट लानाय बै नुहुरनायानो आरोना। बेहाय जों खाथियाव थांबा बेबायदि झरना जाहैयो आरोना। बेखौ आं गाहायनिफ्राय नायहैबाय। बेहाय थाबायनो हायो आरोना, अन्थाइ गोजाना, थाबायनो हायो आरामसे। आरो दैयाबो जोबोद साफा आरोना, बुहुद साफा। दुगैयो, बुहुद मानसिफोर दुगैयो। नाथाय जों थांखालि मानसि गैयामोन दै, नङाबा बुहुद मानसि जायो बेहाय ना। आजिखालिथ' सिजन नंलाना, ओंखायनो एसे खमायबाय आरोना। बे गाहायथिंजा ओंखारनाय बेबायदि आरोना। जोबोद मोजांखा जायगाया। माने थाबाय नायनो हायोना जायगाखौ। बैफोर फिसाया जाबाय न', जाय पार्टि जानो हायो। बेफोराव पार्टि जानो हायो आरामसेनो, गोसो बायदियैनो पार्टि जानो हायो। बेहाय माने दावराव दावसि खालामग्रा गैया बुंजायो आरोना। आरो बेबायदि जायगायाव पार्टि जानायानो फिलिंआनो बेलेग जाखायो ना नङा लोगोफोर? जाय बिथांमोना पार्टि जायो बिसोरसो मिथियो आरोना। बै जानिफ्राय फैबाय, ओमफ्राय बिजा जिरिनो निजिरा बायदि बोहैबोबाय। बेहायनो माने अन्थाइआव
जनानै पार्टि जानोबो जोबोद मोजां नांखायो नाथाय जुमाय लोंग्राफोरा बेहाय माने जोबोद गिनो गोनां गोलैनो आसा थायो दै बेफोरबायदियाव जाय बिथांमोना पार्टि जानो गोसो बेहा पार्टि जानो हायो आरोना जाय बिथांमोना माने पार्टि जानो गोसो बेफोराव पार्टि जानो हायो आरोना नै बेनो आरोना ओमफ्राय जायगाया बे गेस्ट हाउस बायदि बानायना दोनदों ओमफ्राय नोंथांमोना नै बेहायबो दं मोनसे पार्टि जाग्रा बेहायबो दं गोसोबायदि नोंथांमोना बेहाय पार्टि जानो हागोन आरोना नै दिनै आं माने माइकखौ लाबोआखै दै आवाजआ माबायदि फैदों आं बेखौ मिथिया आरोना बेहाय ओमफ्राय नोंथांमोना पार्टि जानो हागोन ओमफ्राय जोंनि लोगोफ्रा बै गोजौआव दं आरोना बै जा साइडआव गोजौआव दं ओमफ्राय आं बे नोंथांमोननो देखायनो थाखाय फैदों आरोना पिकनिक स्पट्स बियो दिनै मानसि गैया मानोना दाथ' सिजोन नङाना बे जानि बे गाखोबोनाय बेबायदि गाखोबोनाय आरोना गाखोग्रा मा बानायदों नै गाखोग्रा बानायदों बे दै गनाया दै गनायखौ नायलाय दै गनाया बेनो आरोना गोजौनिफ्राय फैयो आरोना बेबो रेस्ट हाउस मोनसे दं ओरैबायदि आरोना जायगाया